खुलुमबाय बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों बयखौबो अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय गोजोन्थों। आं बे समावहाय मोनसे आयदानि सायावहाय बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय उन्दै गथ'फोरखौ दाबोराबो आरो बिसोरखौ मोजां परामर्शनि गेजेरजों बिसोरखौ खांलांदो। अब्ला बिसोरो मोजां मोनसे आबहावानि गेजेरजों मोजां मोनसे प्लेटफर्माव बिसोरो सौहैगोन। बेनिखायनो पाउला गावनि लाइजामनि गेजेरजों एफिसासआव थानाय ख्रिस्टियानफोरनो मोजां मोनसे परामर्श बे लिरनानै हरदों। जों बेखौ नायनि। एफिसासनि 6 अध्याय 4 पद बे मोनसेखौ जों नायनि। 6 अध्याय 4 पद आरो बिफाफोर गाव गावनि फिसाफोरखौ दाबोरा हो, बिसोरखौ ख्रिस्टियान आखल आरो परामर्श होनायजों खांगोन। जिसुनि मुङै आमेन। पाउला बेयाव मोजां मोनसे परामर्श हरदों। माजों होनदों? गाव गावनि फिसाफोरखौ दाबोरा हो आरो बिसोरखौ ख्रिस्टियान आखल आखुजों बिसोरखौ परामर्श होनायजों खांलांदो बा फेदेरदो। बेखौ पाउला गावनि सिटिनि गेजेरजों एफिसियारिफोरनो लिरनानै हरदों। साफ्रोमबो बिमा बिफाहा बे बिबाना थानांगोन। जों बिमा बिफा जाबायब्ला जोंहा जुदि न'खराव गथ' गथायफोर जुदि दङब्ला साफ्रोमबो गार्जेना बे परामर्शखौ लाथारनांगोन। मानोना बे परामर्श गैयैयावनो जोंनि न'खरफोरा दिनै बायलांदों। जोंनि न'खरनिफ्राय मोजां मोनसे गथ'फोर, मोजां मोनसे आबाद जोंनि न'खराव गैया जालांदों। बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियान न'खरफोराव दिनैहाय गोग्लैलांनो हमदों आरो जोंनि न'खरफोरनिफ्राय मोजां आदर्शनि सासे मोजां गथ' ओंखारनो गोब्राब जाबोदों। बेनि सोलायै गाज्रि आबहावाजोंसो गोरोबनानै जोंनि गथ' गथायफ्रा गाज्रि लामाजों थांनो हमदों। बेनिखायनो बे बोसोना जों साफ्रोम बिमा बिफानि मावनांगौ बिबान। अनलायग्राफोर, जोंनि गथ'फ्रा जोङो गथ'खौ खाङो, फेदेरो, फोलावो, थाबायनो फोरोङो, रायलायनो फोरोङो, फरायनो फोरोङो, जोङो गियाननि बाथ्रा जोङो फोरोङो। बेनिखायनो साफ्रोमबो बिमा बिफाहा मोनसे गिदिर मावनांगौ बिबान दङ। नोंनि गथ'खौ नोंनि आखाइजों मानसि खालामनो हायाब्ला नोंनि गथ'खौ सोरनि सायाव नोङो आसा खालामगोन? नोंनि गथ'खौ नोंनि आखाइजों मानसि खालामनो हायाब्ला नोंनि गथ'खौ नोङो सोरनि आखाइजों आसा खालामो? सोरनि सायाव नोंथाङा बिसास खालामो, फोथायो? दिनै नोंनि गथ'आ उन्दै समावनो लावखारजों थाफाबाय थायोब्ला लावखार बादि जायो। नोंनि गथ'आ गियाननि बाथ्रा सानफ्रोमबो सोलोङोब्ला गियानि जायो। नोंनि गथ' सानफ्रोमबो सरासनस्रा ABCD गथ'खौ फोरोङोब्ला गथ'आ ABCD सरासनस्रा रोङो। नोंनि गथ'आ सानफ्रोमबो धोरोमनि बाथ्रा रायलायोब्ला धोरोमनि बाथ्राखौनो बे सोलोङो। आरो गियानि मानसिजों बेरायफायोब्ला, गियानि मानसिजों थाफायोब्ला, गियानि मानसिजों जाफायोब्ला नोंनि गथ'आ गियानि जायो। फर एग्जाम्पल जायो अनलायग्राफोर। बेनिखायनो जों साफ्रोमबो बिमा बिफाया पाउला बुंदों ख्रिस्टियान आखलजोंसो, ख्रिस्टियान आखल माने आदर्श, जोंनि न'खराव रायलायनाय, थाबायनाय, सोमोन्दो लानाय गासैबो गुरै जानांगोन, अनलायनाय जानांगोन। जोंनि न'खराव सोमोन्दो लानायफ्रा थानांगोन, जोंनि न'खराव अनलायनाय थानांगोन, जोंनि न'खराव गुरै राव रायलायनाय थानांगोन, जोंनि न'खराव मोजां मोनसे
सोमोन्दो गोजोननाय न'खर जानांगोन बेखौनो ख्रिस्टियान न'खर होननानै बुङो। बेखौनो ख्रिस्टियान न'खर होननानै बुङो। आरो बे ख्रिस्टियान न'खरजों ख्रिस्टियान आखलजोंनो नोंसोरो गाव गावनि फिसाफोरखौ खांदो होननानै पाउला खावलायदों। फर एग्जाम्पल, सासे मानसिहा फिसाज्ला सासे दं आरो बे न'खरा बिराद गिदिर माने अलखदाव गोग्लैनाय माने गरिब न'खरमोन। बे सानफ्रामबो खामला मुजिरा मावनानैसो न'खरखौ बे खाङो। बे गावनि फिसाज्लानि थाखाय बेबादि खस्थ' खालामो बियो। सानफ्रामबो बियो खामला मावनानै गावनि न'खरखौ गाननाय जोमनाय जानाय लोंनायजों बियो खाङो। नाथाय गथ'आ देरदोखोन देरनानै क्लासआबो देरलांबाय। क्लासआ देरलाङोबाथ' खरसाबो बारायो। दानिया जेब्लानाखि बियो एमइ स्कुलनिफ्राय हाई स्कुलसिम सौहैयो अब्ला बियो एडमिसन लानायनि थाखाय बिमा बिफानाव सानसेखालि सोंबाय, आयै गथ'फ्रा सानफ्रामबो बिफानियावहाय गावनि नांगौखौ बिया, बिमानावसो खावलायग्रोयो। आयै आफानो खोन्था, आंहा हाई स्कुलावहाय गोदान जइन खालामहैनांगौ, बहाय लेखा बायनांगौ, एडमिसन लानांगौ, दा फैसाया एसे गोबां नांगौ। बेबादि होननानै बिमानाव फिसाज्लाया आर'ज गाबदों बा खोन्थादों। आरो बिमाया बे बाथ्राखौ बिसायनो खोन्थानांगौ। नाथाय बिसाया सानफ्रामबो बन दाननानै फाननानै जायो बा ना होनानै फाननानै जायो, खस्थ' खालामो, दिन हाजिरा खामानि मावनानै जायो। दा माइरं बायोब्ला गथ'नि लेखा बायनो गैया, गथ'नि लेखा बायनांगौब्ला ड्रेसनि गैया। बेबादि बहुद माने टेनसन बिफानाव थायो। दा सानसेखालि बिसिनि न'खराव बिहि बिसाय बेबादि मोनानि समाव रायलायनाय फैबाय। अब्ला फिसाज्लाया न' सिङाव स्टाडियावहाय टेबोलाव जिरायनानै बे लेखा फरायदों। माने गावहा हाई स्कुलाव सहैबाय नालाय बिनि सिगां बियो स्टाडि खालामदों। दा स्टाडि खालामनाय समावहाय बिहि बिसायजों बिसोरो न' सिङाव बेबादि खोथा रायलायदों। गथ'आ बेबादि बिबाय, बिफा दा बेबादि फैसा नांगौनो, एडमिसन लाहैनांगौनो, लेखा बायनांगौनो, ड्रेस बायनांगौनो। अब्ला बिफाया बुंदों, हाब महाय मोननानै हरनाय, फैसायाथ' गैया। आं बेबादि खस्थ' खालामो, खिन्थु अब्लाबो आङो मोननो हाया। दा बेनिखायनो आङो बबाव मोननो, जेखिनि दङ दाउ अमाखौनो फाननानै गथ'नो हरदों। बेबादि रायलायनायखौ जेब्ला बिसोर रायलायो, बे रायलायनाय समावनो गथ'नाव सौहैबाय बे रायलायनाया। अब्ला रायलायनायखौ लानानै गथ'आ मोनसे सोंलु फैबाय, हाबाब आंनि थाखायनो आइ आरो आफाया बेबादि बिराद खस्थ' खालामबाय, अब्ला आङो फरायनायखौ दोनथ'नानै आं गुबुन मोनसे राहा लामा लानो नागिरनोसै, फरायनायनि अनगा गुबुन लामाजों आं हान्थिनोसै। बेबादि होननानै सिद्धान्त लादों। आरो सिद्धान्त लानायनि गेजेरजों बियो अखानायै बिमाखौजों बियो बुंदों, आइ आरो आफा आंनि थाखाय नोंसोरो एफाराब खस्थ' खालामनाङा। नांगौब्ला आङो फरायनायखौ दोनथ'नानै आं गुबुन लामा मोनसे थाबायनोसै, फरायनायखौ दोनथ'नानै। नांगौब्ला नोंसोरो न'आव जिरायनानै थादो, आं खस्थ' खालामनोसै। बेबादि होननानै गथ'नियाव मोनसे सोंलु फैदों बिमा बिफानि सायाव। अब्ला बिमा बिफाया, हाब नोंखौ सोर फोरोंखो बिसा? नोंखौ बेबादि बुद्धि सोर होखो? बेबादि मोनसे बिमा बिफानावबो सोंलु फैदों। अब्ला नोंसोरनि रायलायनाय, नोंसोरनि खस्थ'आनो आंखौनो थोनबाय आइ आरो आफा, बेबादि होननानै रिकुवेस्ट खालामदों फिसाज्लाया। अब्लासो बिमा बिफाया मोनसे गोसोखांनाय फैबाय, जोंनि रायलायनाया गथ'नि जिबनाव मोनसे एक्सटेन्ड फैबाय।
जोंनि रायलायनाया गथ'नि जिबनाव मोनसे एक्सटेन्ड फैबाय। बेबादि मोनसे एक्सटेन्ड मोनसे न'खराव जादोंमोन अनलायग्रा। बिनिखायनो जोंनि न'खरफोराव सानफ्रोमबोनि जोंनि गथ'फोरखौ फेदेरलांनो गोनां आयदाफोराव जों सानफ्रोमबो ख्रिस्टियान बिमा बिफाफ्रा साबधान जाथारनांगोन, सिनसियारलि जानांगोन, केयारफुल जानांगोन। जोङो साबधान जाथारनांगोन। साबधान जुदि जायाब्ला बायलांगोन। बिनिखायनो पाउला कल'सेयाव थानाय बिदा फंबायफोरनो गावनि लाइजामनि गेजेरजों बेखौनो बे फोरमायहरबावदों। 3 अध्यायनि 21 पदआवहाय 3 अध्याय 21 पदआवहाय जों फरायनानै नायनि कल'सेयाव थानाय ख्रिस्टियानफोरनो, गिर्जायारिफोरनो बे बाथ्राखौ बेबादि बुंहरदों 21 नाम्बाराव। 3 अध्याय 21 पद। ओ बिफाफोर, नोंसोरो गाव गावनि फिसाफोरखौ दाबोर हो, बिसोरो गोसो बायै बादि। पाउला बेवहाय स्पष्ट गावनि सिटिनि गेजेरजों फोरमायथिबावदों। बेनिखायनो साफ्रोमबो गार्जेनफ्रा, साफ्रोमबो बिमा बिफाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ दाबोर हो। मोजां परामर्शजों, बुरखायनायनि गेजेरजों, बानजायनायनि गेजेरजों, गियाननि बाथ्राजों बिसोरखौ परामर्शनि गेजेरजों खांदो, जाहाथे बिसोरनि फरायनाय लिरनायाव, बिसोरनि सोलोंथायाव जाहाथे बिसोरो गोसो बाया। बेनिखायनो साफ्रोमबो बिमा बिफानाव बे परामर्श, बे अभिगथा, बे गियाना थाथारनांगोन अनलायग्राफोर। बेनिखायनो पाउला बुंदों नोंसोरो गाव गावनि फिसाफोरखौ दाबोर हो, ख्रिस्टियान आखल आखुजों नोंसोरनि न'खरखौ खांदो, मोजां परामर्शजों बिसोरखौ नोंसोरो फेदेरदो। पाउला खावलायदो। पाउला बै कल'सेयाव थानाय गेजेरारिफोरखौल' खावलायाखै, इफिसियाव थानाय गेजेरारि मानसिफोरखौल' खावलायाखै, नोंखौ आरो आंखौ, गासै बिमा बिफाखौनो पाउला खावलायदों। जों बयखौबो खावलायदों अनलायग्राफोर। बेनिखायनो जोङो जोंनि सानफ्रोमबोनि गथ'फोरखौ फेदेरलांनो गोनां आयदाफ्राव बि केयारफुल, जोङो साबधानै जों गथ'फोरखौ खांनि। जोङो जाहाथे जोंनि न'खराव मोजां मोनसे आदर्श गोनां न'खर जोङो सृष्टि खालामनो हायो, जों दालांनो हायो। जाहाथे जोंनि न'खरनिफ्राय मोजां गथ'फोर, मोजां गियानि गुनि जाहाथे जायो, गियानि गुनि जायो। नोंनि न'खराव सानफ्रामबो गाज्रि बाथ्रा रायलायोबा नोंनि गथ'आबो गाज्रि बाथ्राखौ रायलायगोन। नों सानफ्रामबो फाग्ला जुग्ला रायलायोबा फाग्ला जुग्लाखौनो रायलायगोन। नों सानफ्रामबो बाइबेलनि बाथ्रा, जों सानफ्रामबो इसोरनि बाथ्रा रायोब्ला इसोरनि बाथ्राखौनो रायगोन। बेनिखायनो नोंनि गथ'खौ नोंनि नोजोराव मानसि खालामनो हायाब्ला गुबुन रावनिबो नोजोराव नोङो आसा दाखालाम अनलायग्राफोर। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जिसुनि मुङै आमेन।